Hi. Hello girls. Hello girls. Hi hi hi. Itu kok. Maaf aku Musa. Saya ya. Thank you. Nangli getharo dai menang semai sasa birbai bai. हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो एन्ड वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय बावनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' आंनि थाम्बनेल आरो भिडिअखौ नायनानै मिन्थिखाबाय दिनैनि भिडिअआ मानि सायाव नोंथांमोना मिन्थिखाबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनै 5th बड' फिल्म एवार्ड्स सेरेमनिनि थाखाय जों दिनै बङाइगाव चिरां डिस्ट्रिक्टनि धालिगावआव फैदों देग्लायनि जोंनि 5th बड' फिल्म एवार्ड्स सेरेमनिखौहाय धालिगावनि टाउनशिपनि अडिटोरियाम हलाव लानाय जादों होमबा लोगोफोर आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आं जेसेहाय नोंथांमोननो देखायनो नाजागोन दिनैनि प्रग्रामा बोरै बोरै जायो ओमफ्राय जों पारफर्म खालामगोन नालाय सेम गानलायलायो आरो ड्रेसखौ देग्लायनि बे प्रग्रामावहाय माने पाब्लिकफोरखौ बिदि नायफैनो हानाय केपासिटि खालायनाय जायाखै आरो अनलि आर्टिस्टफोरनिल' बिदि केपासिटि खालायनाय जादों थुनथुलिया ओंखाम जानो नेदों नै गोदान मडेल ओंखाम जानाय आदब आरोना हटेल गिदिरफ्राव बिदिसो खालामजोबो दाना 5 स्टारफ्राव गावबागाव हायनानैसो जानांगौ आरोना हा लाइट जोंदों मा ओंख्रि संबाय आं नायाखै दाबो एसे उनाव नायलांग्रोनोसै इथिंनिफ्राय आरोना मा ओंख्रि दालि ओंख्रि ओमफ्राय लाबोदों दाउसो नै आंना अमाबो दं खिन्थु आं दाउ जानोसै पनिर नोंहालाय आं अमा लाबोदों अमा दाउ जों दाउ जौगासारखौ मोनदों मोनसे गासिबो मानसि गरम मोनखो फेनबो गैया जोंनि दिनाव गाज्रि जाजोब्बाय मैगं होना आब'मोना थावना आब' दे दाउ लकेल दाउ नामा आं अमा जादों अमाया मारै जादों गोथावानो बर'नि माबाना असाइसालाय मा ना मा उनालाय दाउनोबो लकेल दाउ ना दे मिरामिस जादों नामाथाय आं मिरामिस पनिर जादों आच्छा माबोरै जानो हायोथाय मिरामिस आं बेदरसो नांगौ जायो मिरामिसखौसो मोजांसिन मोनो मिरामिस जाबा मानसिया थाजा थायो बेमार आजार जाया लोमजाया साजायाबो आं जाग्रा नालाय ओंखायनो मिथियो आंना बेदर जायाना जोनोमनिफ्रायनो नै दिनै आं गावनि बिफाखौ लोगो मोनदों जोंनि थैनि गाब मुभिनि आंनि बिफा जाबाय दहायनो फैदों नामा ओमफ्राय फुङाव फैदों ओंखाम जानो दे जों जाखांबाय जाहैदों
बेखौनो फानलाबावसो Ayo gan khonre. Delay khon pin deh. Aha se zadia. आनो जायो Delan deh. Deh. Ang dah kisah. Nusur saydang mosagan dah sana. जों साइडआव मोसागोन आं गेजेराव ओंखारहैगोन दे दा मोनसे मोजां बाथ्रा नोंनि थाखाय जों जे नोंनि गानाव पारफर्म खालामगोन दायो जि मोजां मोनदों ना गोजोनखौ मोजां आर्ट खालामबा बिराद मोजां जायो बेसा ओमफ्राय फाइनाल मिक्सिंखौ लाबावासै गारदोंसो मोजां जादों बिराद फाइनाल मिक्सिंआव मारैबा बोब्राजोबदों ओंखायनो बै शुटिंनिखौनो लादों आरो निउ लुक्स नुनो मोनदों बेयाव निउ लुक्स आंबो मोजां मोनदों जायखिजाया रायजो राजायाबो मोजां मोनदों जानांगौ मोनबाय दा गोजोन पारफर्म खालामनो जाबाय होनबा दा नायनोसै गोजोन मोनबायदि नोंनि गोथारावहाय मोना जोमै सासा बिरबाय सिंगार जाजोब्बाय गोसो गोरबो जाबाय आयौ मोनसिबाय र' आङो नोंसिनिखौ दानखाबावलायो जाबाय बेलेग खाथिनिया आरो सासे लोगोआ मोनफैबाय जोंना गोजोननि महरथि बिनानाव बेयावथ' आंनि चेनेलाव 2 टाइम्स फैखांखाबाय 3 टाइम्स बेजों ना ना 4 टाइम्स 4 जादों खोमा 4 टाइम्स एफा फैयो नोङो आंनि चेनेलाव जोंनि शर्ट फिल्म स्क्रिनिंनि बादायलायनाया जादोंमोन बेनिनो मोनथाम नमिनिस नोंथांमोना नुनो मोनबाय नाउ फार्स्ट अफ अल जों the second runners up ma'am will open up second runner up goes to yes खालामदोंना सोरबाफोर second positionआव दङ दा जों जिथु मोनथाम short film नुदों बेनि गेजेरावनो second runner up is Thar Simang produced by Sansar Bosumotari. सुदेमाबो पारफर्म खालामनो थाखाय रेडि जागासिनो ओमफ्राय नै जोंना दं प्रकाशनि बाजैया आं दिनैसो लोगो मोनदों मोजाङै लोगो मोनबाय आं माने रायलायनो मोनाखैमोन नालाय मोजां दिनैसो दा समनि बाजै दुथासोआव ना जोंनाबो बिदिनो जादों सिगांनि टाइमावनो पारफरमेन्स दङ दे मोजां अल द बेस्ट थेंक इउ आंना स्टेज फबिया जादों
गोलोमजोब्बाय लोगोफोर मोसानानै ओमफ्राय नै जोंहा आब'खौ दिनैसो आंनि ब्लगाव नोंथांमोना नुनो मोनबाय लोगोफोर दिनैसो लोगो मोनदों आं खाथियाव सानसेबो रायज्लायनोबो मोनाखै आब'जों नुदोंबाबो मालाबा मा खबर आब' मोजां नायो नायोना थेंक इउ गोदान माबा प्रजेक्ट दाथ' नोंनि मोनसे दंमोन ना साना थाबाय थेंक इउ माला जायखौ आं बे मावखौ जोंनि गेजेर गेजेर जुदि मोजाङै खुङोबा मोजां प्लेनिं खालामनानै बेयो मोजां जागोन आरो फैगौ बोसोर बेखौनो दिन्थिनो दानि जुगनि सिख्लाफोरा थोंजोङै रिप्लाइ जौसाङाव फैनो खावलाय बेस्ट एक्टर दिलीप बसुमतारी goes to Om Prakash Bosumtari. Om Prakash Bosumtari. And we have you on the stage, please. Please, his round of applause for Om Prakash. The award carries check of rupees 1 lakh along with certificate and a moment. Can you now Manganan MP Rajya Sabha Shri Rangana Narjari ko hai certificate ko hone guri kholaigan logasino bitangni thakai moनसे memento boykobo akai khomnani hone guri kholaigan Award for Best Editor. The Best Editor Award for Sunam Chandra Goyari. Please, can we have the आब'आ फट' खेबदों जोंना Hello girls. Hello. Itu kok. Hajar beda. Ini udah logo mendem. Ya udah langsung menang sama temennya. Mana ada guysnya? Dan tahu dia nih mama ada semua. Tidak tahu dia. Sampai udah buka video. Senang ayo. Tahu dengan kau ini sudah menang. Video lagi. Sorry. Angin ini pelangan bekon. Yang nu buat bekon. Neng kamu salah sini. Halo. Taksai bidiblah legefer. Good night everyone. Bye bye. Good night. Good night. Heli. Good night. Abang good night. Hai Jokot. Good night. Bye. Good night. Good night. Good night. Good night. Good night. Good night. Wah,
सासेनि दिनै मालाय आरो एवार्ड मोनदों ओमफ्राय मानि एवार्ड मोनादै खोन्थाना होदो जोंनिया 6टा मोनदों दाखाजोमियाव ओमफ्राय बिसम्बियावबो मोनब्रैसो मोनदों ओमफ्राय एबार आदानिया आंनिया एबार बेस्ट स्क्रिप्ट राइटाराव मोनदों राइटार Yes. नोंथांमोना गोबाङानो सिनायो जानांगौ आदा पंकज लाहारिया बेस्ट स्क्रिप्ट राइटाराव देग्लाय एवार्डखौ मोननो हाबाय दा ओमफ्राय जों बिदाय लानोसै जोब्बाय प्रग्रामाबो मालाय मनाया दिनै बेस्ट एक्ट्रेसनि एवार्डखौ मोननो हाबाय कंग्रेचुलेसन्स मालाय मोजां मोजां बिदिनो एक्टिं खालामलांबाय था पारफर्म खालामबाय ने ओमफ्राय खालामदोंथ' जि मोजां जादों पारफर्मा आंनि बेबो ओमफ्य नोंसोरो न'आव थांगोन दा दायो न'आव थांगोन ओमफ्राय फार्स्ट गेट टुगेदार जाग्रोगोन जोंना आर्टिस्ट माने चिरांनि ओमफ्राय मा खालामगोन जोंनिया बेंटल मारुपारा बेंटल टाउननि मारुपारा बरिया जायो Ba mà này không vào đây.